Dhananda Narzari Memoria, Dhananda Narzari Memoria, Suklai Sarpang Mandong, Bola Bola Bharat Mata Ki, Bonde, Bonde. Suklai Sarpang Biabau BJP ni joining habafari. BJP दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमा आरो मददगिरिफ्रा BJP हानजायाव जयनिं जादों। बिसायख'थिनि समा जेसेबांनो खाथियाव सौफैदों एसेबांनो राजखान्थि दोलोफोरा गावसोरनि बिजाथिखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय खामानि मावनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। बेबायदिनो थांनाय मोनायाव तामुलपुर जिल्लानि 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय सुक्लाय सेरफां मण्डल BJP नि मावखुलियाव बियाबनि नैथि खेब BJP हानजाजों सायख'जानाय बिजाथि रनेन्द्र नार्जारिनि नुजाथिनायाव सा 200 निबो बांसिन भटार रायजो राजाफ्रा BJP हानजायाव जयनिं जाफैदों। फैबाय थानाय समाव आरोबाव 29 नं सुक्लाय सेरफांनि BJP हानजायाव गोबां रायजो राजाफ्रा जयनिं जाफैनो थाखाय सावरायगासिनो दं होननानै फोरमायो BJP नि बिजाथि रनेन्द्र नार्जारिया। लोगोसे बिथाङा बुंबावोदि बे खेबनि बिसायख'थियाव आंजों रावबो हानजाया फेक्टर एबा जुजिनो हानाय नंखाया। आं गोबां रोजा भटार लानानै देरहासार जागोना 100% रोखा जाखाबाय होननानै फोरमायबावो 29 नं सुक्लाय सेरफां BJP हानजानि बिजाथि रनेन्द्र नार्जारिया। सानफ्रोमबो आङो खुसि जागासिनो दं मानो होनबा 2020 मायथाइयाव जेब्ला आङो BJP-निफ्राय आङो टिकेट मोनदोंमोन आं इलेक्सन गेलेनायनि उनाव BJP-निफ्राय आङो जोंनि सुक्लाय सेरफाङाव BJP-आ इमान संगठना जोंना इमान स्ट्रं नङामोन दाथ' 5 बोसोरनि गेजेराव जों संगठनखौ बिराद स्ट्रं खालामबाय आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै दा जोंनि बर' हारिफ्राबो आरो गुबुन जाथिफ्राबो दिनैहाय BJP-नि प्रति माने बिराद अननाय फैदों आरो दिनै 200 जननिबो बारा जोंनि सुक्लाय सेरफां बे मावखुलियाव दिनै जइन जादों आरो सानफ्रोमबो 200-300 जों गावनो गारि लाना फैदों जइन जादों आरो गाबोनबो बहुत माने गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जइन जागोन बे मोनसे जों बुंनो हायो जे एबार जोङो सुक्लाय सेरफां गोबां भटआव जोङो गुबुन दोलोनिफ्राय देरहागोन बे रोखा जाबाय। बेरेखा दोलोआ बुंनो नागिरो जे 5 बोसोराव नोंथांखौ जेबो मावाखै होनना बुंनो नागिरो बेरेखा दोलोआथ' दिनैहाय आंखौ मोजां मावदों होनबा बिसोरो भट बोरै मोनो दा मोजां मावाखैबा दिनैहाय किमान दोलो मानसिफोर मानो रायजोआ मानो फैनो दा रायजोआ फैनाय माने मोजां मावदों थ' बेरेखा दोलोआथ' बेखौ बुंखानांगोन दे मोजां मावदों होनबा दा बिसोरजों सोर थानो बेनिखायनो बे बेरेखा दोलोआ बुंनाय बे राजनितिक डायलगसो बेयो दा रायजोआ मोजां मोननानै दिनै BJP-आव दोलो हाबनायानो जाहोना जाबाय आंनि खामानि मावनायखौ मोजां मोनदों आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे दिनै गोरिबफोरनि जेखिनि खामानि मावदों बेखौ मोजां मोननानै दिनै जोंनि सुक्लाय सेरफाङाव आं नुदों थांनाय जोङो 2 खालाराव जोङो माने बिजाथि लाइजों होनो थांनायाव जों इमान माने 7,000नि जों टारगेट खालामदोंमोन जेराव गारि गंसे हरदों बेयाव 2 गारिनि माने रायजो जोंनि BJP सापर्टारफ्रा जमा जादों बेयावनो आं मिथिनो हादों एबार माने सुक्लाय सेरफाङाव माने गासिबो माने BJP-निनो भट होनो थाखाय रेडि जानानै दं खालि समायखौल' नेनानै दं रायजो राजाया। थांनाय 5 बोसोराव जिहेतु नोंथाङा मा मावलांनो आरो फैबाय थानाय समाव जिहेतु मा हाबाफारिखौ लाबोनो आरो थांनाय 5 बोसोरनि गेजेराव गोबां खामानि मावदों दिनै सुक्लाय एरियायावनो गोबां बुङोबाथ' नोंसोरनो मिडिया हिसाबै नोंसोरनो मिथिगौ दिनै सुक्लायाव ITI दिनै बे सरकारि गोनां जाबाय दिनैहाय नोङो आं ड्राइभिं स्कुल सुक्लायनि खोथाखौनो बुंबाय आं ड्राइभिं स्कुल बानायबाय दिनैहाय माने ड्राइभार दिनै आखाइनि बिद्दा माने ड्राइभार दिनै बास ड्राइभार फिसा गारि 4 साखा गारि आरो बेफोरखौ फोरोंनाय जादों 900 जन दा ओंखारगोन बे बोसोरसेनि गेजेराव आरो दिनैहाय बे एग्रिकालचार नलेज सेन्टार खाथिनि अफिसा बेखौबो आंनि दिनावनो बानायनाय जादों दा गोबां माने सुक्लायावनो दिनै पार्कखौ आङो माने समायना साजायना गोबां बाहेरानिफ्राय फैदों आरो बेबायदिनो गोबां दिनै मथुरि सुक्ला दैमा साइडआव मथुरि मावदों दिनै 17.5 किल'मिटार दा मथुरिया सेंसन जाबाय आरो कमप्लिटआनो जाबाय आरो दा 3 मथुरि सेंसन जादों मथा-मथि 28-29 किल'मिटार सुक्ला दैसा जिं मथुरि जानो जानाय जाबाय गोबां सुक्ला दैमा जोंनि गुबुन हारि माहारि बिथांमोना गोबां दुखुआव दंमोन दा बे दुखुनिफ्राय एसेबाबो मुक्त खालामनो हाबाय आरो गोबां रायजो राजाया बिनि थाखायनो मोजां मोनदों आरो समस्या दं समस्या जोबाखै आरो बे समस्या थालांनाय समस्याखौ फैगोन बाराव आंखौ मावनो थाखाय रायजोआ सुबिदा होनो नागिरदों बे मोनसे थार जाबाय।
जिहेतु नोंथांनि बियाबाव दायो जोङो बिपिएफ इउपिएल आरो कंग्रेसनिफ्रायबो बिजाथि दङ नोंथाङा सोरजों कन्टेस्ट होनो सानो जिहेतु आंथ' जि नुदों एबार माने थांनाय बारावनो बिजेपिया इमान संग जानाय इमान स्ट्रं नङामोन दा बिपिएफआथ' थांनाय बाराव गणेश गसाइया 3000निबो खम मोनदों आंनिफ्राय बिजेपिनिफ्राय आंनिफ्राय 3000 एसेबांबा 3000निबो खम मोनदों बे आंनिफ्राय थ' 3000 आरो दिनै माने इउपिपिएलआ मोनदों 1800 खम मोनदों आंनिफ्राय बिजेपिनिफ्राय 1800 मोननाय जाबाय दा बे मोनसे बिटिआर सुक्ति मोनसे जाथि सेन्टिमेन्टआव बर' जाथिया माने एसे माने 80% 85% होदोंमोन बेनिखायनो मोनदों दाथ' बे सेन्टिमेन्टआ गैला आरो एबार आं सानदों माने कन्टेस्टआ इमान माने खाथियाव थांनाय नङा आङो माने 6-7-8 हाजारसो भट आं सिगांबो देरहागोन होननानै आङो मोनसे रुप मोनसे बेखौ नुदों रायजोनि दोलो दोलो दा इमान हर जाबाय नोंसोरनाय अफिसाव इमान दोलो दोलो फैनानै गावसोरनो फैदों गारि लानानै गावसोरनो जइन जाफैदों आरो गाबोनबो गोबां दोलोनि फैनानै आंखौ खबर लागासिनो दं माने बिजेपिआव हाबगोन होननानै दा बेखौ नायोबा साननो हायो जे एबार सुक्लाय सेरफाङाव जों गोबां भटआव माने जों देरहानो हागोन बुंनो थाङोब्ला सुक्लाय सेरफाङाव जिहेतु दायो जोङो जयनिं खालामनायनि जिहेतु कम्पिटिसन बायदि नुनो मोनदों बेनि सायाव बे रायजोआ मोनसे गणतन्त्र देखाव माने गावहा मोनसे डेम'क्रेसि कान्ट्रि माने गावनि खोथा गैया जेनेबा आं बिजेपि खालामगोन आं इउपिपिएल खालामगोन आं बिपिएफ खालामगोन दिनै बिजेपिनि खामानि दामानिखौ मोजां मोननानै दिनै बिजेपिआव माने बारा माने दिनै जइन जादों बेनिखायनो जों जि दलाव बारा सुबुं जायो जेनेबा सैनिकआ जेला बारा जायो बेनो माने देरहायो दिनै जों बिजेपि दलाव बांसिन जों जइन जानाय नुदों आरो बेनिखायनो जों बारा जोंनि दोला सक्तिशालि जादों आरो जों बारा भटआव देरहागोन बे मोनसे प्रमान माने जइन जानायाथ' बिदिनो सोरबा गणतन्त्र देखाव सोरबा उमुखखौ मोजां मोनो सोरबा माबाखौ खिन्थु बिजेपि दोलोखौ बांसिन मोजां मोनो मानो होनबा बिजेपि दोलोआ रायजो राजानि गोबां खामानि मावदों बेनिखायनो दिनै बिजेपि दोलोआव बयबो दोलो फैनानै जइन जादों